लोगोफोरजों दा गामिनि फोथारखौ नायनो नागिरदों आरोना दैज्लां बोथोरनि माबायदि दुब्लिफोरा बेसेबा गोबावजों लोगोफोर दिनैसो हगारनो नागिरनायनिफ्राय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदोना लोगोफोर बारि सोरबाफोर मा होनो माइ सौनो गोसोबा सौफैनो हागोन जों गामियाव आरो नै जों गामि बेयो आरो सोरबाफोर बेगारिफोर नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर आरो नै सासेया जोंना दैया लोमजोबना दं लोगोफोर दै खोथिया फोदो आरोना लोगोफोर दलं बायनाय थांनाय बोसोरावनो बायदोंमोन आरोना लोगोफोर
थबस्र' बेसेबा गिदिर गुगाखादों थांनाय बोसोराव दैबाना